खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं, दाखालि मंगलबार खालि आसाम आरो मेघालय सिमनायाव दंफां फालांगिफोर आरो फरेस्टगारफोरजों गावलायनाय समाव अबथिरा जिउ गारनांनाय फरेस्टगार बिथां बिद्या सिं लेंथिनि जिउ गैयै देहाखौ मैया बृहस्पतिबार खालि नखरनि सोद्रोमाफोरनो मान होनानै गथायफैबाय होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं, 50 रांनि लटारि टिकेटजोंनो सासे बर' सुबुङा 18 लाख रांनि इन'भा गारि मोननो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बरपेटा रडनि खालपानि बलागावनि थागिरि रबिराम बसुमतारी मुंनि सासे सुबुङा मैया बरपेटा रडनि राजमेलायाव होनाय लटारियाव 50 रांनि टिकेट गांसेजोंनो 18 लाख रांनि इन'भा गारि मोननो हादों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं, थांनाय 23 नभेम्बराव चिरां जिल्लानि बासुगाव राजा अजित नारायण देब हिन्जावसा एमइ फरायसालिनि फोरोंगिरि लंफट दीपक बगरखौ सासपेनसन खालामबाय होननानै चिरांनि आइएएस बिजय बैष्णबआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै होदों। मख'जाथावदि लंफट फोरोंगिरि दीपक बगरआ गावनि फरायसाफोरखौ खेबले खेबले जिनाहारि खालामनायनि दायाव सासपेनसन खालामबाय। ब्रैथि रादाबाव दं, उदालगुरि जिल्लानि बैथा फाउन्डेसन आरो रस एनजिअनि बाख्नायजाथाव हाबाफारि मावदों। मख'नो गोनांदि बैथा फाउन्डेसन आरो रस एनजिअआ जथायै ओनसोलनि सा 10 रान्दि आइजोफोरनो लकेल दाउ राननानै होदों। बाथि रादाबाव दं, मैया जोहोलाव लाचित बरफुकननि जोनोम 400थि जोनोम सानाव गोदान दिल्लीनि बिजयान भवनाव जोहोलाव लाचित बरफुकननि मुसुखायाव बिबार बावना मान होदों होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह, भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदि आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लाना हाबाफारिखौ जाफुंहोयो। द'थि रादाबाव दं, मोनसे दुखुनांथाव खौरां। बिएस कलेजनि हावलिनि राजखान्थि आयदानि बिबुंगोरा समाज सिबियारि आरो थुनलाइगिरि चिरां जिल्लानि बिजनी खैरोगुरि गामिनि बाबुराम बसुमतारीया गुवाहाटीनि एप'ल' एक्सेल केयार हस्पिटालाव मैया रुंसारि जाबाय। मख'जाथावदि बिथांनि रुंसारि जानायाव बर' फरायसा आफाद एबसुआ प्रेस बिबुंसारनि गेजेरजों गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।